क'क्राझाराव बिफा फिसा थैनाय न'खरनो गेदेर अनसुंथाइ हरदों मानगोनां प्रमद बर' सारनिफ्राय होननानै जों मिथिनो मोन्दों। अनसुंथाइनि एमाउन्टखौ लानानै गोबां मेगनबो देरदों, खायफा गोबां खोथा बुंदों, माब्रै बेसेबां हरदों आं खौरांखौ होनो थांगासिनो दं। बेनि सिगां जोंहा मोनसे मोजां खौरां, बेबो नेपाल हादोरावहाय लेङाइ आफादगिरि लेङाइ नेहाथारि जानो हादों, आफादगिरि लेङाइ नेहाथारि, बे जाहैबाय नेपालनि गाहाय मन्त्रि के.पि. शर्मानि गोदानै लेङाइ नेहाथारि जानो हादों जोंहा रश्मि मेस मुंनि सासे बर' आइजोआ। दा जोंनि थाखाय नेपालाव हक अबेबा हक बर' सुबुङा बे बिबानखौ मोनदोंलाय जों बयबो गोग्गानाय मोनदों आरो गोग्गागोनबो। नांगौ, जोंनो मोननांगौ। जिखुनुआनो जाया, मोनसे खौरांखौ होग्रोनो सानो नोंथांमोननो। गोबाङा नुबाय, गोबाङा नुवाखै, नाथाय दिनैसिमबो न' पाब्लिसिटि। मानगोनां प्रमद बर' सारनि दैदेननायावबो जों नुदों, खोनादों जे उमुक डिस्ट्रिक्टआ फार्स्ट थांदों, ओरै। नाथाय बै समनि आगुनिखौबो जोङो बावनो हाया। मानगोनां हाग्रामा महिलारिनि दैदेननाय समावबो IIT जोंहा स्टुडेन्ट जायफ्रा हल्डार, बे टटेल 31, HS रेंक हल्डार टटेल 9 रेंक हल्डार, IIM टटेल 11 जन, NIT टटेल 39 जन, MBBS आवबो 28 जन, MBBS एन्ड आदार मेडिकेल एडुकेसन 2018 टटेल 34 जन, NID आव सासे, आरो लोगोसे दंबावो स्कुटि फर BPL स्टुडेन्टस, जायफ्रा गोरिब न'खरनि फरायसाफोर, गावनि हानायनिफ्राय स्कुटि रानना होनाय 88, IIT, IIM, MBBS, NIT एन्ड PhD आदारावहाय आरो 60 जन, UPSC आवबो जों मोननो हादोंमोन 3, इउनियन पाब्लिक सार्भिस कमिसन। दा जाययावहाय मानगोनां प्रमद बर' साराबो गावनि सुपार 50निफ्राय हरदों। दासिमाव केम आउट जाथ'वाखै सासेबो, नाथाय जागोनखौ हप खालामदों। PhD इन आब्रड लण्डनाव हरनाय, कम्पिउटार साइन्स इन आब्रड, ओमफ्राय HS आबभ 75%, बेथ' बे दंखायोआनोसै। मिउजिक एन्ड एडुकेसनेल इन आब्रड, गुबुनाव, जोंनि भारतनिफ्राय गुबुनाव हरनाय, बे फरायसाफोरनि थाखाय मावबोनाय बा फरायसाफ्रा आउटकाम जाबोनाय। नाथाय बिनि अनगायैबो एजुकेसनेल इनफ्रास्ट्राक्चार, लोगोसे मोनफ्रोमबो जिल्लाफोराव जों नुनो मोनो देहा फाहामसालिफोर, खोनानोबो मोनो गेदेरमाफोरनिफ्राय BTC जायैनि सिगां ना अबेबा अफिस मोजां दंमोन, ना अबेबा हस्पिटाल दंमोन, ना मोजां फरायसालिफोर दंमोन, ना मोजां लामाफोर दंमोन। डिस्ट्रिक्ट जिल्लाफोराव हस्पिटाल जाबाय, फरायसालिफोर जाबाय, फरायसालिमाफोर जाबाय, कलेजेसफ्रा डेभेलप जाबाय लामा हान्था मेलानि थाखाय। थेवबो गोबांनि सिगाङाव दायो खायफाया हाद्रि सारफावनानै मा खालामबाय, जेबो मावाखै, खुगा जेबो मावमाराखैना नोंथांमोन। बड'लेण्ड गेस्ट हाउसफोर अबे जायगायाव जाखो, आरो दिनैनि दिनाव मानगोनां प्रमद बर' सारा गंबैसे बानायखो, नैबेबो कुइसन जानानै फैयो मालाबा। बुंजायोबो, खायफा दुखु मोनो। दा चेन्नाइआवबो मोनसे जानो थांगासिनो दं बड'लेण्ड गेस्ट हाउस, बे जाहैबाय हाग्रामा महिलारि सारनि दिनावनो जाखानाय दै। जास्ट एसे मेरामुट खालामनानै दायो अपेनिं खालामबा मानगोनां प्रमद बर' सारा एबार अपेनिं खालामनो हागौ बेखौहाय। आं खिन्थानानै दोनखाबाय, दाख्लैबो आं भिडिअखौ होदोंमोन बानायबाय थानायनिखौ मेरामुट। जिखुनुआनो जाया बेबायदि। दा मोजां खौराङा नैबेसो, दाख्लै जोङो थांनाय समाव मोनसे खौरां मोनोमोन, क'क्राझार जिल्लायावहाय बिफा आरो फिसा, मा गामिनि, सेसापानि गामियावहाय फुख्रियाव गब'नानै थैदोंमोन। बेखौ दुखु फोरमायनायजों लोगोसे CM केयार फान्डनिफ्राय गासै एसे गेदेर एमाउन्ट 25,000 रां अनसुंथाइ हरदों बिफा फिसा थैनाय न'खरनि थाखाय। 25,000 रां प्रमद बर' सारनिफ्राय। थ' मोजां खौरां हेफाजाब होनायनि थाखाय। थ' बिनि सायावबो गोबां कमेन्ट होदों, फैसाया बेफोरबायदि। दा नोंथांमोना मा होननो सानो आं मिथिया। थ' आंनि बिबुंथिखौ, आंनि फोरमायनायखौ बेखिनियावनो फोजोबबाय। थेंक इउ भेरि माच फर वाचिं, लाभ इउ अल।